थाइचेरेम मेला संचालनानि बागै हहम ददमखाय याक दलावि तियार ख्लायजाक अभिचरण थाइचेरेम मेला कमिटि बिसिब्रुमनो अभिचरण थाइचेरेम मेला ख्लायजागो लाइथांनाय बिसिरकनि हायखायनो ताक्लाय बिसियावबो मेलानो मोजाङै तिसना बागै तियार ख्लायलायजाक थाइचेरेम मेला कमिटिनि आदर्श अतालनि 26 नभेम्बरनि सिमि मेला जेंजाकनाय बेबाक धर्मनो मानिनाय रक मेला बेरायनानि तै बेबाक बसंनि लुकुरकनो मोताय खुलुमनानि बागै गोथारखाय मानजाक फायोहिनि शाखा मेला सेक्रेटारि अरुण देबबर्मा तै ताक्लायनि थाइचेरेम मेलाओ TTAADC नि EM रुनिल देबबर्मा VSC चेयरमैन रणबीर देबबर्मा तै हास्तिनि बखाखब मेलाओ फाय मानजाक फायनानि बागै सैबलाय याफरजाकनाय हिनि शाखा angkai फाइने 26 तारिख सिमी 30 तारिख जरा सेंजंनाय kai o melao joto फाइने बागै joto jatri rokno tai duban khainai taku buku borokno sing jotono kobogo sing oro hom dorong pai 5 दिन sing kaham khlai sing mela chalu lainai oro je o mawo फाइनाय o melao फाइनाय joto dormoni borong phayo oro christian bo phayo muslim phayo Hindu phayo गोबां मा जात phayo रियां sakma त्रिपुरा देबबर्मा तो तंगनो सिंगरो जतो जात न phayo जतो हास्तिनि बररकनो मेला कुथुमुंगो फायो मोताय खुलुम फायो जतो जागानि बरं फैतारो ताबु लोकरनो ताम खसाना मुसुं टंक थार तंगै सा कथा सावै मोतायनो खुलुम फायना बागै ताम खसाना मुसुं गाहाम करन गाय फायनो खाय सिनि मेला कमिटि ट्रप थेकें जों अबनो खसारो o त्रिपुरा नि बिसिङाव तंनाय त्रिपुरा नि बायरा तंनाय जों कुनु आबो कुनु जों जाति बेदे बेदया जों जत बरकनो न जों कसारो तंग काहाम तंगै साम काहाम साइनो मेलावो काहाम क्रंखाय वालाय सुलाय करि खलायै फालाय रबो काहामखै फालि मानथन बेरायनो रबो काहामखै बेराय मालायथन अबा हायखलायनो जों तंनान बागै बकनो जों जतनो कसारबाय मेलानि सेक्रेटारि प्रेसिडेन्ट नि मुं दखले मेलानि सेक्रेटारि खाय आंनो आं अरुण देबबर्मा प्रेसिडेन्ट तक्रय केसियात तयको सिनदारन दङ तो पुजारि दङ सिनि बाथि जना दङ सि कमिटिनि सदस्य रक यागो बरक दङ अबा हायखै मेला चालुका ओ थाइनिमु ओ थाइनिमु ओ थाइंखाय मा थाइसिरेम खाय अबो खाय जों पारा के जिग्राम कोबरा पारा अबो रेबनि बिले अमो जे कुनु जागा सास खायखिनो मान दङ Bureau Report, Tripura News 8.